हेलो लोगोफोर आं दिनैहाय मोनसे निउस नुदों बीजेपी नि लिडार मा नाम होनोथाय बे orup कुमार दे बिथाङा ओरै माबाजों थांदोंमोन बासबारि टिपकै साइड ना मा जायखिजाया बिथिंजाय खराघाट साइडजों थांदों दै बियो खराघाट ना मा घाट बबे बे स्कुल एलपि स्कुल आरोखि एलपि स्कुल नङा एमइ स्कुल बिथाङा क्लास 6 आव फरायनाय गथ'खौ लोगो मोनना इमोसन जादों जाखायो बयबो साफा साफा बयबो गावनि गोसोआव माने एसे हयतोबा बिनि बे गथ'नि खुदियानि जिउ जारिमिनजों हयतोबा नैबे orup कुमार देनि जिउ जारिमिनजों गोरोबलायदों बावहाय हयतोबा गाबदों बयबो लिडारा बिदिनो जायो जानाया जाया नङा जायो बयहाबो जायो आंबो मालाबा समाव जानानै फैयो बिदिनो जोंनि माबाफोरजों गोरोबबा बिदिनो जायो जिखियानो जादोला खोथाया थ' दिनै बिथांखौ बे गथ'खौ क्लास 6 आव फरायो बिफाया मालाबानो उन्दै समावनो एक्सपायार जादों बिमाया हाजिरा मावो बिफाया फिसाज्लाया दिनैसिमबो फरायनो गोसो बेखौ एडप्ट खालामनो होननानै बिथाङा बुंदों थ' मोजांनि बाथ्रा आं दिनै बेखौ लानानैसो जोंनि बर' लिडारफोरखौ आं बुंगोन थ' जोंनि बर'नि गेजेराव बिमा बिफा गैजायै खायफाया बिमाबो गैया बिफाबो गैया बिमा गैला बिफा दङ बिफा गैला बिमाया दङ बिमाया दिनै सोरनिबा न'खराव हाजिरा मावनानै जायो सोरनिबा न'खराव दिनै एकदम ओरैबायदि उसुबिदा थ' जोंनि बर'नि लिडारफोरा साफा साफा बेफोरबायदि गथ'खौ बेफोरनि बायदि दुखु दाहाखौ नुनानै बा एडप्ट खालामनो गावनि न'आव लाङा लाफानो बे बिमानि न'आवनो थाहैनानै फरायनाय बा आंनो नायजोबगोन होननानै मोनसेबो बुंनो हायाना दिनै orup कुमार देया दिनै सासे बिजेपिनि जाबाय बिजेपिनि लिडार बिबो सासे दिनै बर'नियाव मोननै पलिटिकेल हान्जानि लिडारफोर दङ बिथांमोनाबो दिनैहाय जाया अपोजिशन जाया रुलिं गभर्नमेन्टआव दङ बिथांमोनाव दिनै नायनो हानायनि गोहोआ दङ दा मानो नायफेरा दिनैसिमबोथ' बेफोरबायदि सोरखौबा नायनाय बा माबा मोनसे खालामनाय बेफोरबायदिखौ नुफेराखै सोरबा प्रमद बर'आथ' सानैल' गथ' बियो दिनै साथाम साब्रै गथ' फ्रि फोरोंनो हायो बिनि न'खरनिखौबो एसेब्लाबो नायनो हायो दिनै बेफोरबायदि नायनायखौथ' नुवाखै हयतोबा सोरबा नायदोंबो जानो हागौ दै आं मोनथियाखै बर'नि गेजेराव आं दिनैसिमहालागैबो बर'नि गेजेराव नङा बर'नि पलिटिकेल हान्जा रुलिं गभर्नमेन्ट होन सोरबा गभर्नमेन्टआनो होन बा माबा मोनसेयानो होन रावखौबो नुफेराखै जे आं दिनैसिम बे गथ'खौ एडप्ट खालामबाय बा आं दिनै आंनि न'खरनि हिसाबै आंनि न'नि मानसि हिसाबै आं बेखौ दिनै फोरोंगोन नायगोन बिनि फरायनायाव जाखिनि खरसा नांगौ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बिनि गथ'नि खरसाखौ आं बानजोबगोन होननानै रावबो बेफोरबायदि गोरायै बुंफेरनो हाया आरो हाफेराखैबो नुफेराखैबो सोरबा नुदों सोरबा खालामदों नामा बेखौ कमेन्ट सेक्सनाव एसे अननानै लिरनानै हो आं दिनै बिथां orup कुमार दे बिथांनि जाखिनि माबा नुदों मोजांखौ मोजां होनगोन जे अपोजिशनानो जा पजिशनानो बा माबा रुलिं गभर्नमेन्टआनो गुबुन गभर्नमेन्ट सरकारानो होन आं बुंगोन दिनै बिसोर दिनै नायदों आं मोजां मोनदों बे गथ'खौ सोरबा जाथियानो सोरबा गुबुन ट्राइबानो जा माबायानो जा एसेब्लाबो बुंगोन एग्जाम्पलाव होदों आं दिनै orup कुमार देया दिनै गाज्रि सासे गथ'खौ दिनै मोजां खालामनो नागिरदों दिनै मोजां फरायनाय मोजां मोनसे माबा खालामनानै सुबिदा होनो नागिरदों दिनै जोंनि बर'नि लिडारफोरा बेफोरखौ नायदोंना नायाखै आरो बेफोरनिफ्राय शिक्षा बा सोलोंनो गोसो दंना गैया पलिटिसियान बिथांमोना बिजेपिजों दिनै थाफायो बिथांमोन बेसेबां मुरब्बि दङ बेसेबां बिजेपियाव दिनैहाय कयेकटा गोरों दङ बिथांमोनजों सोलोंजागोन ना जाया रायलायगोन ना रायलाया दा बेफोरबायदिनिफ्राय लेसन लागोन ना लाया अनलि पलिटिक्सल' खालामबाय थानो नागिरोबा बोरै जानांगौ जाखो जों बर'नि गेजेराव दिनैहाय गोबां गथ'फोर फरायनो नागिरो फरायनो लुबैयो किन्तु बिसोरो थाखा फैसानि थाखाय फरायनो हाफेराखै मोजां माबायाव थांनो नागिरो दिनैहाय मोजां स्कुलाव फरायहैनो नागिरो किन्तु बेफोरबायदि गथ'खौ दिनैसिमबो नायफेराखै सरकारि स्कुलाव क्लास 6 आव फरायनाय दिनै आं फरायगोनबो बिमायाबो खामानि मावो फरायनो गोसो आं मालाबाबो थाबथानाय नङा बेखिनि खोथाखौ बुंदों दिनै बे गथ'आ बेखिनि खोथाखौ बुंदों orup कुमार देयाबो बेफोरबायदि खोथाखौ होनदों जोंनि प्रमद बर'आनो होन फेरेंगायानो होन बा सोरबा देरहाना थानाय आं खिन्थु अपोजिशननि बे नैबे जाखिनि रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोननि एगेन्स्टआवसो खोथा होनबाय थागोन दै दिनै बिथांमोना जुदि सोरखौबा नायदोंब्ला मोजांनि बाथ्रा आरो नायाखैब्ला मानो नायनो हाया दिनै बिथांमोना बे गथ' सासे फरायनायालाय बोसोरसेयावलाय खय हाजारथो थांगोन
सरकारि स्कुलावलाय बिनि थानाय जानाय ड्रेस गासिखौबो होजोबनानैबो हाइस्ट थांगोन 50,000 आं बारासो दोनबावदों बिनि सरकारि स्कुलावसो बाव ड्रेस मोनो दा बेग मोनबावो दा बेफोरथ' फ्रि बाव अनलि बिनि जानायनिल'सो थांगोन आं 50,000ल' दोनदो 50,000आ बे जायफ्रा EM GM बा माबा माबि प्रमद बर' सिट बिथांमोननियाव थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा हरनो हायो मानो होनो हाया दिनै नोंथांमोना बेथन मोनो बे बेथननिफ्रायनो हो नोंनि बेथनखौ थख' दाननानै हो बै सासे गथ'नो हायोब्ला बेफोरबायदिखौ नुफेराखै थ' दिनैहाय आङो बेखिनिखौ नुनानै खालामनो भिडिअ दिनै सानसे खालामला बा गाबोनबो खालामथ'ला बेखौ सानदोंमोन नाथाय बिसोरनि भिडिअखौ नुनानै अरुप कुमार देनि जाखिनि मोजां खामानि मावनाय आं बेखौ मोजांखौ होनगोन दै सोरबाया गाज्रि मोनोबा मोजां मोनोबा बे नोंसिनि खोथा मिथिबाय बे नोंसिनि खोथा आं खिन्थु बुंनांगौखौ सिदाखा अरुप कुमार देया दिनै मोजांखौ मावदों गथ' सासेखौ दिनै सासे मोजां शिक्षा होगोन बियो मोजां फोरोंलांगोन बियो बाङालि जानो हागौ थेवबो बिथाङा बुंदों दिनै आं बेखौ एग्जाम्पल हिसाबैसो फिसा हिसाबैसो होदों आं दिनै स्क्रिनशट खालामनानै होनानै होगोन आं बेखौ बे गथ'खौ मिथिबाय दिनै नोंसोरो जोंनि बर'नि लिडारफोरा पलिटिशियान लिडारफोरा सोरखौबा माबा माबि गाज्रि राव बाहायलायनो लाजि रोङा बिसोरो लाजिनाय होननाय बुस्थुआनो गैया पलिटिशियान जै जाबाथाय लाजिनायानो गैखालानदां एसेबो लाजिनायानो थाखायानदां बायदि मोनो आङो मानो होननानै बुङोबा बेफोर गथ' फरायनायफोरखौ दिनैहाय सोरनिबा न'खराथ' एकदम गैयि अबस्था गाज्रि जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि गाज्रि अबस्था दं जों बर'नि न'खराव बर'फोरनि गेजेराव खिन्थु बैफोरबायदिखौ फरायनायनि खेथ्रआव गथ'फोरखौ बा दिनै नायफेराखैनो मोजां माबाखौनो नुफेराखैनो आङो दिनैसिमबो सोरनिबा न'खरावथ' बिमायानो गैया सोरनिबा बिफायानो गैया बिफा गैया बिमा दं बिमाया दिनै हाजिरा मावना जानाय बैसोरबायदि जों बर'नाव दङ बेफोरबायदिया खिन्थु जोंनि बर' लिडारफोरा सोरखौबा सासे मोजां नायनानै मोजां गथ' खालामगोन आं बेखौ होननानै थिग थांखि लालाय हायोब्ला जोंफोर फोरोंबावदों सोरखौबा सासेब्लाबो मिथिबाय जों एडप्ट खालामबावदों जों गुबुन सासेखौ नङा सोरखौबा सासे हौवायानो जा हिनजावानो जा जों सासेब्लाबो फोरोंबावदों गैयाब्लाबो जों बानलुजों संख्रिजों जानानैब्लाबो जों दिनैसिमबो आं सासे खालामनाय गथ'आ दिनैसिमबो क्लास 10 मोनबाय फैगोन बोसोराव मेट्रिक लिरगोन बे गथ'आ आं फोरोंदों आं बेखिनि खोथाखौ आं दुगा बुंगोन फटकखौबो आं होनो हानाय नङा स्क्रिनाव होनो हानाय नङा बे गथ'निखौ आरो आं फोरोंदों आरोखि जायखिजाया नोंसोर आंनि न'आव फैयोबा बा सोरबा नायफैयोब्ला नुगोन नोंसोरो जोंनि बर'नि लिडारफोरा बेफोरबायदि मालाबा सोरखौबा एडप्ट खालामफेरदोंना सोरखौबा सासे मोजां गथ' फोरोंफेरदोंना आं फोरोंदों अफ्रिया फोरोंदों आं दुगा बुंगोन दा बर'नि गेजेराव रावबो बर'नि लिडारफोरा रावबो एडप्ट खालामनाय गथ' फोरोङाखै होनना बुंनो हायो आं फोरोंदों अफ्रिया प्रमद बर' नों हाया आं बायदि दाबो आं बेखिनिखौ बिखाब होनना बुंगोन मिथिबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि